बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसाम बिधानसभानि बिसायख'थिया जोबनानै थांखांनायनि उनावबो आसामाव माखासे बियाबफोराव आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जानो थांफिनगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै आसाम बिधानसभानि खुंफुंजाफिननो गोनां उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ बिसायख'थि आय'गआ फोसावनानै होबाय। मख'थावनादि बिसायख'थि आय'गआ दिनै 28 सेप्तेम्बर अदेबानि मंगलबारखालि आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फैगौ 30 अक्ट'बराव मोनबा बियाबाव खुंफुंनाय जासिगोन होनना फोसावनानै होयो। मोनथिनो मोननायाव बिसायख'थि आय'गआ आसामनि माजुलि बियाबखौ गारनानै मोनबा बियाबाव आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिखौ खुंफुंनो थि खालामनाय जादों। मानोना माजुलि बियाबाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा दासिमबो गावनि बिबानखौ एंगाराखै। बेनिखायनो माजुलि बियाबाव आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जाथ'नाय नङा होनना मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं मख'नो नांगोनदि आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थियाव खुंफुंजानो गोनां मोनबा बियाबफोरा जादों 28 नं गसाइगाव बियाब, 52 नं तामुलपुर बियाब, 101 नं मरियानि बियाब आरो 107 नं थावरा बियाब। थारै बेफोर बियाबफोराव फैगौ 30 अक्ट'बर खालिनो आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजासिगोन आरो बिसायख'थि आय'गआ मिन्थिहोबावनाय बायदिब्ला आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौबो 2021 इं मायथाइनि 2 नबेम्बर खालाराव फोसावनाय जागोन होनना मिन्थिहोदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बानजायनायाव बेरगावआव दिनै पुलिसाव मुं थिसननो हानायनि बेसेन नाङै लिरनाय फोरोंथाय होदों। मोनथिनो मोननायाव बिथां बिस्वजित दैमारिनि नाजानायाव दिनैनिफ्राय फोरोंथाय होनाय हाबाफारिया सप्ता खनसे सोलिगोन आरो बे फोरोंथाय होनाय हाबाफारिनि गेजेरजों जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आसाम पुलिसाव साख्रि मावनो गोसो गुदुं बिसोरो बे फोरोंथायनि गेजेरजों लिरनायनि बेलायाव सोलोंथाय लानो हागोन होनना मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोनबावनायाव बे फोरोंथायाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरा सानखान्थि, जारिमिन, जिके, रिजनिं बायदि आयदानि सायाव गुवारै फोरोंथाय होनाय जागोन होनना मिन्थिनो हादों। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबनि सिङाव थानाय सिंग्रि ओनसोलनि बुरलुंबुथुर दैमा सेरफाङाव आयेन बेरेखायै मुस्लिम सुबुंफोरा हा दखल खालामनानै गोबाव समनिफ्रायनो दंबोयो होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बुरलुंबुथुर दैमानि बालाबारि सेरफां ओनसोलफोराव रायजो जाबोनाय माखासे सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मुस्लिम सुबुंफोरनो बोसोरसे बोसोरनै आबाद मावनो थाखाय आदि थिखा हा होनायनि उनाव बिसोरो आबाद मावनो होनाय हाखौ दखल खालामनानैसो लादों। बिनि अनगायैबो खाथि खालायाव गोग्लैना थानाय हा ओनसोलफोरखौबो नोजोर खालामनानै दखल खालामबोदों होनना फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझाराव दिनै हमगार्ड साख्रि मावग्राफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला आसामनि खुंथाय गोहोआव फैनाय बिजेपि सरकारा बिसायख'थिनि समाव रादाय होनाय बायदियै 1 लाख लाइमोनफोरनो गुबुन गुबुन बिफानाव साख्रि थिसननो थांखि लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव हर सान मेंनाय गैयाजासे डिउटि मावग्रा हमगार्डफोरनि साख्रिखौ सरकारा 100 जौखोन्दोआव 60 जौखोन्दो खमायनो नाजादों होननानै गोख्रों बिबुंथि होदों। बेनिखायनो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना गोख्रों रावै बुङोदि जुदि सरकारा हमगार्ड साख्रिनि पस्टखौ खमायना होयो अब्ला फैगौ 6 अक्ट'बराव आसाम नाङैनो हमगार्ड गौथुमा गुवाहाटी नोगोरमायाव गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै हुमखि होयो। बजालि पुलिसआ बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशाला सोहोराव 3 दाखाथिफोरखौ हमनो हादों होनना खौरां मोननो हादों। मिथिनो मोननायाव बजालि पुलिसआ 3 दाखाथिफोरनिफ्राय गोबां एटिएम कार्ड, सनानि माला, रां रुफा आरो सिखावै खावनाय साखा खबब्रै गंसे बोखांनो हादों होनना मिथिनो हादों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला 3 दाखाथिफोरनि मुंफोरा फारियै सिराजुल हक, रफिकुल इस्लाम आरो रमेश आली होननानै सिनायथि होदों। दानिया आरो गुबुन खौराङाव फैदो। पुलिसनि नंखाय एनकाउन्टारजों बलि जानांनाय जोंसार मोसाहारि बिथांनि सारादुआ दिनै 28 सेप्तेम्बर खालि जानानै थांबाय। बिथांनि जोबथा बिदायाव बिथांनि अनसुलि बिसिजों लोगोसे नखरनि आरो गासै रायजो राजाफोरानो हाजासे गोसोआव दुखु आरो मेगनाव मोदै लानानै बे बुहुमनिफ्राय जोंसार मोसाहारिखौ अरायसमनि थाखाय बिदाय होयो आरो गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि सारादुखौबो दिनै 28 सेप्तेम्बर खालिनो खुंनाय जायो होनना मिथिनो हादों। नाथाय बिथांमोना बे बुहुमाव अरायसमनि थाखाय गैलाब्लाबो बिथांमोना जेबायदि इनाय अयथासारै बुथारजाबाय बिथांमोननि थाखाय न्याय मोनथारनांगौ आरो बे न्यायखौ सरकारा थाबैनो होनो नांगौ। जोबथारनायाव आंनि फारसेनिफ्रायबो बिथांमोननि जिउमाया जाहाथे गोजोनैनो थानो हायो बिनि थाखाय इसोरनियाव आरज गाबहरनाय थाबाय।
दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्लानि जगदाय मेसपारा गामिनि थागिबि सोमखोर ब्रह्मनि अनसुलि बिसि कबिता ब्रह्मआ उन्दै गथ'साखौ लानानै थांनाय 2 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं होनना खौरां मोननो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2 सेप्तेम्बर खालि न'आव आलासि जानो होननानै फिसायनि न'निफ्राय फुंनि 5:30 रिंगायावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन होनना मिथिनो हादों। नाथाय उनाव हिनजावनि न'खरनिफ्राय खिन्थाहरनाय बायदिब्ला कबिता ब्रह्मआ न'आव थाङाखै, उन्दै गथ'साखौ लोगोसे लानानै बासआव गाखोनानै गुवाहाटी जालुकबारियावसो ओंखारहैदों होननानै सासे गारि सालायग्रा ड्राइभारा खोन्थाहरदों होननानै न'खरनि सुबुंफोरा मिथिहोदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुदोंब्ला बे होखानाय जानबुं नाम्बाराव एबा न'खरनि मानसिफोरनो खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। गुबुन फारसेथिं आरो मिथिनो हाबावनाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार साब सेन्टार नेपालि गामिनि बाहादुर तामांनि बिसि दिमाया स्वर्गियारियाबो फिसाज्ला उन्दैखौ हस्टेलाव दोनहैनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'फारसे गिदिंनानै फैफिनाखै होनना बुद्धिमाया स्वर्गियारिनि फिसाय बाहादुर तामांआ मिथिहोदों आरो बिथाङा गोमानानै थानाय बिसि बुद्धिमाया स्वर्गियारिखौ थाबैनो न'आव फैफिननो थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। लोगोसेयैनो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला एबा सिनायबाय बाहादुर तामांआ रायजो राजाफोरखौ बे होखानाय जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।